राज्य सरकारनि बिथोन बायदियै गुबुन गुबुन बिसिडिसिफोरजों लोगोसे थाखामफुर बिसिडिसिआबो दिनै हारिमुआरि जांख्रिथायमा हाबाफारिखौ खुंफुंबाय। मेथाइ रोजाबनाय बायदि हारियारि मोसानाय जेरै बर'नि बागुरुम्बा, सान्थालि, राभा बायदि हारियारि मोसानाय, मेथाइ रोजाबनाय बादायलायनायनि गेजेरजों समायना रमायनायै बे हाबाफारिया खुंफुंजायो। राज्य सरकारा बेबायदि हारिमुआरि जांख्रिथायमा हाबाफारिखौ गासैबो बिसिडिसिफोरखौ खुंफुंनो होनाया जोबोद बाख्नायथाव जादों। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो खना खनला गामिनि गोबां मोसानो आरो मेथाइ रोजाबनो गोसो गुदुं लाइमोनफोरा गोजौ फारसे दावगालांनो हानाय लामाखौ मोननो हागोन होनना बुंथियो थाखामफुर बिसिडिसिनि मासिगिरि बिथाङा। दिनै आसाम सरकारनि निर्देश बादियै नभेम्बर 21 तारिखआव जे जोंहा संस्कृति महासंग्राम बे महासंग्रामनि हाबाफारिखौ जोंहा दिनैनि तारिखआ 21 तारिख 2023 मायथाइनि जे इं बायदियै जोंहा होखानाय थिखानाय सम बादियै दिन थारिख होखानाय बायदियै जोङो दिनै थाखामफुर बिसिडिसिआबो दिनै आसाम सरकार हिमन्त बिश्व शर्मानि निर्देश प्रमद बर'नि निर्देश बायदियै जे संस्कृति महासंग्राम बे महासंग्राम हाबाफारिखौ आंनि बिसिडिसि एबा थाखामफुर बिसिडिसिआव आं लादों। दिनै जोङो बे हाबाफारिखौ खुंनायनि गेजेराव खोब मोजां मोनदों, मानोना बै समाव जोंनि जे बेफोरबायदि गामि ओनसोल गामि सिङाव बेफोरबायदि हाबाफारिखौ लानो मोनफेराखैमोन आरो जोङो थांनाय 17 बोसोराव BPF सरकारा सासन खुंनाय समाव दिनै बेफोरबायदि हाबाफारिफ्रा जोंनाव जायाखै आरो दिनै जोङो बिटिआर गभर्नमेन्ट बा बिटिआर सरकार प्रमद बर'नि सरकाराव हिमन्त बिश्व शर्मानि सरकाराव दिनै मोनफ्रोमबो बिसिडिसिआव दिनै संस्कृति महासंग्राम हाबाफारि लानानै जोङो गोबां टेलेन्ट गथ'फोर मोनदों आरो आंबो सानाखैमोन आंनि बिसिडिसिआवदि इसेबां बेफोरबायदि जोंहा भुपेन हाजरिका बिथांनि जे गान मेथाइ खननाय बे मेथाइ खननायखौ दिनै असमिया रावजोंनो आंनि बिसिडिसिआवबो गोबां टेलेन्ट गथ'फ्रा एसामिस रावजोंनो मेथाइ खनदों आरो बेबायदि मेथाइ खननानै दिनै आङो सानदों आंनि थाखामफुर बिसिडिसिनि सिङाव खना खनला बेफोरबायदि मोजां रोंगौथि गोनाङा दिनै फैनानै बाहागो लाफैनानै जोङो खोब साबजानाय मोनदों आरो आं थाखामफुर बिसिडिसिनि चेयारमेन जानानै आं खोब मोजां मोनदों। मानोना जोंहा दिनै थाखामफुर बिसिडिसिआव जोंनि संस्कृति महासंग्राम खुंनायजों लोगोसे बाव जोंहा माखासे जाज बिथांमोनखौ स्टेट गभर्नमेन्ट डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय जों फाथायहरदों। बे डिस्ट्रिक्ट लेभेलनि फाथायहरजानाय माखासे जे जाज बिथांमोना सेलेक्ट खालामदों, सायख'दों आरो बिथांमोना बेफोरबायदि टेलेन्टेड थानायनि थाखाय नोंथांनि बिसिडिसिआवबो इसिबांनि बिदि टेलेन्टेड दङ बिथांमोना आंखौ बाख्नायदों आरो आंबो दिनै सोमोनांदों आंनि बिसिडिसिआवदि बेबायदि एसेबां एसामिस रावजों भुपेन हाजरिकानि रावखौ बोनानै गारांखौ बोनानै मेथाइ जे खनदों बेखौ आङो जोबोद सोमोनांदों। आं सानो आंनि माखासे बिसिडिसिनि सिङाव थानाय खनगिरि बिथांमोना एसे क्लासिकेलफोर बा मोनसे बिथांमोनखौ फोरोंथाइ होनानै जुदि फोरोंहोयोब्ला आङो खोब मोजां मोनदों। LAC लेभेलाव बिथांमोनखौ आं लानानै थांगोन। दिनै बिथांमोना जाजफोरा बिथांमोना जुदि सेलेक्ट खालामोब्ला LAC लेभेलाव लांनानै LAC लेभेलाव जुदि देरहायोब्ला बिथांमोना डिस्ट्रिक्ट लेभेलाव थांगोन आरो डिस्ट्रिक्ट लेभेलावबो बिथाङा जुदि सेलेक्ट जायोबा बिथाङा स्टेट लेभेलावबो थांगोन। दिनै बिथांमोननि मेथाइ खननाय मोसानाय दामनाय देनायफोरखौ नुनानै जोंनाव बिसिडिसिआव सेलेक्ट खालामनानै हरजानाय जे माखासे जाज बिथांमोनखौ मोजां मोनदों आरो बिथांमोना बिसिडिसि हिसाबै आंनि सायावबो बाख्नायनाय फैदों। नोंथांनि बिसिडिसिआव एसेबां बेबायदि रहित्य मिलौदो गारांजों मेथाइ खननो हानाय जि लाइमोनफोर दङ, हौवासा गथ'फोर हिन्जावसाफोर गथ'फोर फरायसुलिफोर दङ, बेखौ नुनानै बिथांमोना सोमोनांदों आरो आंबो सानो फैबाय थानाय समाव जोंनि बिसिडिसिनि आन्दारावबो बै बिथांमोन बादि गान खनगिरि जाहैनो हागोन। जोंनि बर'आव दङ सुलेखामोन दं, गौतममोन दं, बिग्रायमोन दं आरो गोबां बिथांमोना गान खननानैनो दिनै बिथांमोना फेमास जालांबाय। थिग जोंनि बे ओनसोल एबा बिसिडिसिनि आन्दारावबो थाखामफुर बिसिडिसिआवबो दिनै साफा बेफोरबायदि खनगिरि बिथांमोन उजिबोयोबा बा खनगिरि बिथांमोना जुदि लाइमोनफ्रा जुदि दावगाबोयोब्ला आं सानो जोंनि बिसिडिसिनि आन्दारावबो गोबां बिथांमोना गेलेनायावनो होन, मेथाइ खननायावनो होन, मोसानाय मुसुरनाय
दामनाय देनायावनो होन मोनफ्रोमबो हाबा आरो बिथिंफ्राव जोंनि सरकारा जुदि नैबे हाबाफारिखौ जुदि लांबाय थायोब्ला साफा साफा बयहाबो जिउ दानो हानाय बिथांमोना राहा मोनगोन आं बेखौ सानो। आरो फैबाय थानाय समाव जोंनि थाखामपुर BCDC नि आन्दारावबो जाहाथे मोजां मोजां खनगिरिफ्रा खननानै गोजौ लेभेलाव आगान हैनो हागोन आं बेखौ आसा खालामबाय। आरो दिनै आं बे बड'लेण्ड रादाबजोंनो साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सिगाङाव आं बेखौ फोरमायनो लुबैदों जाहाथे नोंथांमोना नोंथांमोननि फिसा फिसौफ्रा जुदि सोरबा गोसो दंब्ला फरायनाय बिथिङावनो होन मेथाइ गान खननाय बिथिङावनो होन गेलेनाय बिथिङाव होन मोनफ्रोमबो बिथिंफ्राव जुदि गोसो दंब्ला साफ्रोमबो बिमा बिफाफ्रा फिसानि खाबुखौ होनांगोन। साफ्रोमबो बिमा बिफाफ्रा गावबागाव फिसाफोरनि थांखि एबा नाजानायखौ जाहाथे मोजां रोखोमैनो मोनफ्रोमबो हाबाफारियाव जुदि जोथोन लानानै फिसा फिसौनि सायाव जुदि आदर लानानै जुदि मोनफ्रोमबो खामानिखौ खाबु होयोब्ला खननाय बिथिङाव गेलेनाय बिथिङाव जुदि होयोब्ला आं सानो जोंनि थाखामपुर BCDC नि आन्दारावबो मोजां रोखोम बेफोरबायदि खनगिरि गेलेगिरि बिथांफ्रा ओंखारगोन। आरो फैबाय थानाय समाव बेफोरबायदि हाबाफारिफोर फैबावोबा आंबो थाखामपुर BCDC नि जानानै आं खुंफुंनो आरो आवगायबावबाय आरो फैबाय थानाय समाव मोजां मोजां खनगिरि बिथांमोनखौ गोजौआव दैथायहरनो हागोन आरो आं नाम मोनगोन BCDC चेयारमेन हिसाबै। आं बेखौनो बुंनानै बे मिडियानि गेजेरजों आं दोनथ'नाय जाबाय।